गाहामखौ खनसेबिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेल लोगोफोर दिनै आं मोनसे टपिक लाना फैदों आरो नोंथांमोना माने भिडिअखौ नायलांनो हागोन आं ससे इन्ट्र'खौ खोन्थाखाना होगोन नोंथांमोना ससे इन्ट्र'खौ नायलांबानो जाबाय लोगोफोर आं माने बे भिडिअनि सायाव फंनैसो बिखय बाथ्रा बुंनो सानदोंखि बे भिडिअआ माने जास्ट माने बे फेसबुकआव बिराद भाइरेल जादों लोगोसेयै माने फेसबुकआव बिराद शेयारबो जादों नालाय बिराद माने मानसिफोरा बांसिनानो दुखु मोननाय फोरमायदों लोगोसे आं दा बे आन्ध्र प्रदेशआव नंदै लोगोफोरा खानो बिराद नायना लानो नै दा माने ओरैबादि माने बेले बेजे बिनि बिखय फंनैसो बाथ्रा बुंगोन हिन्जावाथ' जेनेबा बर'खौनो नुनो मोन्दों जेनेबा बर' दख'ना गाननाय लोगोसे बिनि बिमा बिफाफोरबो फैदो खोमा लोगोआव लोगोसे जों दा बे हौवासाखौ माने जों मुस्लिम बायदिसो मोनना लादों आरो मुस्लिम बायदिसो मोनना लादों माने बेयाव नारा नाथा माने गथ' सासेबो अख्रायैनो माने गोबारै माने गाबनायबो खोनानो मोन्दों लोगोसे दा बेखौ माने जोङो मिथिनो मोनाखै आरो जोंना बर' ना मुस्लिम ना हारसा माने जोङो माने कमेन्टनि गेजेरजों मिथिनाय बायदिब्ला बे हौवासाया माने बाङालि बा मुस्लिम होननासो बुहुत मानसियानो कमेन्ट लिरना होदों आरो बिनि बिखय माने फंसे बाथ्रा बुंगोन मानसि गोरोन्थि बांखौ निमाहा होबानो जाबाय नारा नाथायै माने गथ'फोर माने बोखालायनानै गाबख्राव गावसि जालायनायखौ जों माने नुनो मोन्दों आरो भिडिअनि थ्रुयै माने इदि बार माने बिदि जाबाय थादों बिदि जाबाय थानायनि बिखयानो जाहैबाय माने जाहाथे सोरबा ओरैनो माने नर्मेलि मोजां मोनलायनायाव माने माने जेनेबा बेखौ बिजों माने बाङालि सेंग्राजों थांदोंब्ला बा बाङालि सेंग्राजों थांनायनि गेजेराव माने बेफोरबायदि माने अख्राय बोबथा बोबथि जालायनायानो जाहैबाय जेनेबा हमनानै ला बे माने इमान माने माबा जाया दै मोहिनीफोर बा राजमोहिनीफोर माने हिन्जावाव होजादोब्लासो माने बेफोरबायदि माने मोजां मोनलायनायाव माने एकदम माने गाबख्राव गाबसि बोखालिफोरा इदियाव जायो आरो मोहिनी ताबिजफोर होजादोबा हय मानेफोर मोहिनी थावफोर फनजादोबा माने बेफोरबायदि मानेयाव माने बोखारलायनो माने साननो गावस्रालायनो माने बिराद गोब्राब जायो आरो बेनि गेजेराव जों माने बिसोरनि एक्टिङै माने एकदमबारे गथ'फोर बाजानाय बायदि एकदम माने बोबथा बोबथि जालायनायफोरखौ नुनाय मथे माने बे माने सेंग्राखौ जों सेराखौ नायनो माने बाङालि बायदिसो नुखाथारदों आरो जेनेबा मुस्लिम बायदि नुखाथारदों माने कमेन्टनि गेजेरावनो माने मुस्लिम सेंग्रासो बा मुस्लिमसो सोरदोबा खारसन हैनानै माने बोखाना लाबजानाय बा माने न'खरनि मानसिफ्रा थांनाय माने इमारजेन्सि माने बोखाना लाबनाय बायदि एक्टिंखौ नुनो मोन्दों आरो जेनेबा कमेन्टनि गेजेराव ओरैबायदि माने बाङालिसो जानो हागौ मुस्लिमसो जानो हागौ होननानै मानसिफोरा माने बिराद बुंदों आरो दा आं बेखौनो बुंदोंखि आंनि बुंनाया नङाबा जानो हागौ अबस्से जोङो बर'नि सेहेराफोरखौ माने नायोब्ला जों मिथिखायो आरो बर' नंखाया होननानै जों मिथिखादों आरो जेनेबा बे माने आइजोआव माने हाबा जाखानायसो जानांगौ ओमफ्राय बै माने हौवासायाबो माने हाबा जाखानायखौसो जानांगौ जेनेबा माने बेयो खारसन हैदो खोमा बेयाव माने न'खरनि मानसिफ्रा थांनानै बेखौ माने एसे माने बोखाना लाबनो जुजिनायाव माने गोन्नै हमथालायना गाबख्रावसिखौ जानायखौ नुनो मोन्दों आरो माने जाहाथे माने सेंग्राया बे हिन्जावखौ माने मोहिनी ताबिजफोर माने मोहिनी थाव फोननानै माने अख्राय माने बिमा बिफानि गावनि गथ'नि फारसे साननाय आरो लोगोसे गावनि हौवानि फारसे साननायफोरखौ माने बावगार होनानै माने खर'नि ब्रेनखौ माने उल्था खालामना होनानै बे माने इमारजेन्सि माने हिन्जावखौ माने खारसन हैनाय माने बेबायदि माने खालामना लादोंबो जानो हागौ आरो बेनि भिडिअनि थ्रुयै नुनाय बायदिबाथ' बिदिसोखा आरो मोहिनी ताबिजआ मामुलि नामा दिनैसिम जोंनि बर'फोरा सोरबा गोरोंबाबो माने सोरबा सानै हिन्जाव लानो गोसो जाब्लाबो माने मोहिनी ताबिजनि थ्रुयैसो लानो हायो लोगोफोर डाइरेक्ट कारेक्ट बाथ्रा बुंगोन आरोना माने मोहिनी ताबिजफोर लायाबाबो सोरबाफोर माने संसार जानानै दङ माने सोरबाफोर माने मोहिनी ताबिज लानानैबाबो माबा खालामदोंबा माने सानै हिन्जाव जाबाय नालाय नांलाय खमलायनि गेजेराव माने समाधान खालामनो थाखाय सोरबा माने मोहिनी ताबिजबो लानानै संसार जानो हायो आरो बेफोरबायदि माने हुदाखौ जोंनि बर'फोरा बांसिनानो बाहाया रोंब्लाबो बाहाया मानो होनोब्ला गुबुन हारिनि मुस्लिमफोर बाङालिफोर जिखुनु बेफोरजों माने बेफोरबायदि मन्त्रफोरजों सोरबा जोंनि बर' सिख्लाफोरखौ माने मन्त्र होना लांनाय बा मोहिनी होना लाना थांनाय फन नाम्बार रं नाम्बार रायलायनानै जेनेबा एकदम मन्त्र खालामनानै होनानै माने गोसोखौ गिदिं गिदा खालामनानै लांहोयो आरो जेनेबा बेफोरबायदि खालामजादोब्ला
माने नों माने न'खरनि फारसे माने गथ' दंबाबो हौवा दंबाबो माने नों गोसोआव जेबो साननाय फैखानाय नङा आरो दा नुबाय दा बे माने एक्टिङा बेनो जादों आरो लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जासिगोन आंनि बुंनाया सोरनिबा सायाव एसे माने मिलायहैदोंब्ला आंखौ माने निस्सय बर' हारिनि फिसा होननानै निमाहा होगोनखौ माने मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन आरो आं चेनेलखौ सोरबा नुदोंबा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो सोरबा साबसक्राइब खालामबा जेबो नङा लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेयावनो बर' हारि जिउ गोलाव जाथों।